खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गोदानै 20 लाख आइजोफोरा अरुणोदय बिथांखि मोनगोन हिमन्त। दिनैनिफ्राय 15 आगस्तसिम अमृत बृक्ष आन्दोलन रायजोआव 3 कौटि दंफां गायनायनि थांखि। 10 थाखोनि फरायसाया हस्टेलाव गावखौनो फोथैनानै लादों। केरेलानि हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा 275 सिम बांबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बुधबारखालि आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल जानानै थाङो। केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गोदानै 20 लाख आइजोफोरा अरुणोदय बिथांखि मोननो हागोन। रायजो सोरखारनि केबिनेट मेलाव बे गेदेर थांखिखौ लादों। बबेखानि फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय जागायगोन अरुणोदय 3.0। बे खेबाव गोदान आदबनि जागोन अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरखौ सायख'नाया। आथिखालनि माखासे मुलाम्फागिरिफोरनि मुङा बे खेबाव दानजागोन। अरुणोदयनि थाखाय रेशन कार्डआ गोनांथार जागोन। रायजोआव अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा 47 लाखसिम बांगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव फोरमायदों। बबेखानि सोरखारा रायजोनि 6 लाख नखरफोरनो गोदानै रेशन कार्ड होगोन। 7-8 आगस्तनिफ्राय जागायगोन निजुत मयना बिथांखिनि आर'जलाइ फर्म होनाय हाबाफारि आरो दानिफ्राय जोनोम जानाय लोगो लोगो सासे खुदियाया हस्पिटालावनो आधार कार्ड मोननो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। फांसे दंफां आइनि मुङाव बे मोन्थोरजों रायजो सोरखारनि आबहावा आरो हाग्रा बिफाननि बानजायनायाव 1 आगस्त एबा दिनैनिफ्राय 15 आगस्तसिम अमृत बृक्ष आन्दोलन एबा दंफां गायनाय हाबाफारि लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै अमृत बृक्ष आन्दोलन हाबाफारिखौ दंफां फुलि गायनानै बेखेवना होयो। अमृत बृक्ष आन्दोलननि जोहै आसाम सोरखारा रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव दंफां फुलि गायनो थांखि लादों। दंफां रांखान्थिखौ गोख्रोंसिन खालामनायनि थांखियै रायजो सोरखारा बे हाबाफारिखौ लादों आरो फालांगिरि दंफां फुलि गायनायाव नोगोरारिफोरनि फोनांजाबनायाव रायजोफोरखौ जावरिखां होनाय। बेनि अनगायैबो आसामखौ गोथां खालामनाय, हाग्रा ओनसोलनि बाहेराव दंफां लाइफांनि बिबांखौ बांहोनाय। बेबायदियैनो फालांगियारि दंफां गायनायखौ फोसावनाय, रायजोआव ग्रीन इक'नमि आरो एग्र' फरेस्ट्रि सेक्टरखौ जौगाखां होनाय। रायजोआव पिस एन्ड सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि थांखियै अमृत बृक्ष आन्दोलननि हाबाफारिखौ लादों। बेखौबो मख'नो गोनांदि अमृत बृक्ष आन्दोलननि गेजेरजों रायजोआव 3 कौटि दंफां गायनायनि थांखि लादों रायजो सोरखारा। तिनिसुकिया जिल्लानि लेखापानि उदयपुराव गंसे प्राइभेट स्कुलनि हस्टेलाव 10 थाखोनि सासे फरायसानि गोथै सह बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। लेखापानि उदयपुरनि सेन्ट पाल मुंनि प्राइभेट स्कुलाव जादों बे जाथाया। दिनै फुङाव हस्टेलनि खामसालियावनो गोदोनायाव दौलें लागायनानै गावखौ फोथैना लानाय थासारियाव बोखांदों फरायसानि गोथै सहखौ। बबेखानि हस्टेलाव गावखौनो फोथैनानै लानाय 10 थाखोनि फरायसाखौ लेखापानि पुलिस थाना बेन्दोंनि खुमसाइडनि गामरिन मुकुट होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बोखांनो हानाय समाव फरायसानि आथिं आखाइ खाख्रबनायमोन। बेखौ नोजोर होनानै मोनसे बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामदों बिमा बिफा आरो जायगानि सुबुंफोरा। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव फरायसानि गोथै सहखौ बोखांहैयो आरो सेन्ट पल स्कुलखौ लोगोसे स्कुल हस्टेलखौबो सिल खालामनानै होयो। बेनि उनाव फरायसालिनि बिगोमा, प्रिन्सिपाल आरो हस्टेलाव थानाय गासैबो फरायसाफोरखौ लेखापानि पुलिसआ गोख्रों जेरा खालामदों। केरेलानि वायनाडआव मंगलबारखालि गिख्रंथाव हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 270 सिम बांबाय। वायनाडनि जिल्ला खुंथाया सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला
गिख्रंथाव हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा 275 सिम बांबाय आरो सा 191 निबो बांसिन सुबुङा दासिमबो गोमानानै दं। बेनि अनगायैबो 3,000 निबो बांसिन सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सा 200 निबो बांसिन जखम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बबेखानि हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनाय जाबाय। बेनिनो सा 75 सुबुंनि गोथै सहखौ गावबा गावनि नखरनि सुबुंफोरनो गथायनानै होबाय। मख'नो गोनांदि दिनै फुङाव बायनाननि बारग' एमपि एबा लकसभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि LOP राहुल गान्धी आरो बायनाननि उफेरा बिसायख'थिनि जानो गोनां बिजाथि प्रियंका गान्धीआ जाथाइसालियाव थांनानै खौरां लाहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।